NDA जों जुजिनानै माने मोनसे समाव जों बयबो मिथिखागौ जे BPF माने दिनैनि दिनाव मुसलमाननि मोनसे पार्टी BMPM दा बेवहाय NDA होननाय लोगो लोगो दा हारसाफोरनि भटखौ आसामिस माने स्पिकिं मानसिफोरनि भट लानानै बिथांमोना बे बारनि इलेक्शनखौ बारहोनो नागिरदों किन्तु खोथाया जाहैबाय आसामिस पिपलफ्राबो रायजोफ्राबो BPF होनबानो बिसोरनि आसिया मालाबाबो नांगोलाव थाङा दिनै बर' सृष्टि जानायनि खारनानो जाहैबाय BPF खारन BPFआ आसामिस पिपलफोरनि जायगायाव खामानि मावा माने हारसाफोर जेराव थायो बेवहाय गोदो खामानि मावामोन आखायनो बर' जन्म जादोंमोन नंगौ बे समाव खना खनला जायगायाव बे समाव बाक्सा विधानसभानि बिजाथि बिथां राकेश ब्रह्म बिथाङा गुबुन गुबुन जायगायाव बे समाव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिखौ लाबाय थानायखौ नुनो मोन्दों बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ मिथिनो थाखाय नाजागोन बे समाव नोंथाङा EM नि उनाव MCLA आरो दा MLA माबायदि सोलिबाय दं बिसायख'थि फोसावदिङा दा बाक्सा LAC हिसाबै जोंनि गासैबो दोलोनि बिबानगिरि आरो स्टारिं कमिटिनि दैदेननायाव गामि गामि थांनानै जोंनि दोलोनि जि माने थांखि जोङो फैगौ समाव माबोरै रायजो राजाखौ सिबिगोन बिनि फोसावदिं मेला जादों आरो बिराद गोसायै जादों अलमस्ट जोंनि जि प्रसार बे गाबोनहालागै जोबगोन दा बे थासारियाव जों बे खोथाखौ बुंनो हायो जिहेतु NDAनि बिजाथि दङ बे बिजाथिनि सायाव नोंथांजों बेसेबां जुजिनाया जागोन बाक्सायाव खुनु NDA एबा खुनु पार्टी बेयाव केन्डिडेट सोलिया बेवहाय राकेश ब्रह्मनि बार आरो दै दंफां लाइफां बिदा फंबाय गासैबो जेसेबां बाक्सायाव मेगन खेवगोन बे सब राकेश ब्रह्मजों थैजों नांथाबजोबनाय आरो मा होनो बेखौ बिनि हांजों नांथाबजोबनाय फुरा मोदोमानो बेवहाय माने राकेश ब्रह्म जानानै दं बेवहाय पार्टी सोरबा NDA BJP माबा माबि सोलिया बेवहाय जिहेतु बाथ्राखौ मख'बाय थादों जे बे समाव राकेश ब्रह्म एबा बे समाव बाक्सा विधानसभायाव UPPLआनो गैला हाद्रि जालांबाय होननानै बाथ्राखौ मख'दों UPPL गैला होननाय शब्दखौ माबोरै बुंनो हायो जोंथ' मिथिया खिन्थु UPPLआथ' दिनैनि समाव सार' फाले BTRआवनो माने हाजार हाजार मानसिफ्रा लामायाव ओंखारनानै प्रमद बर' बिथांनि जै होनगासिनो दं आरो बाक्सायावथ' स्पेसियेलि बाक्सायावथ' जोंसो BPFखौ नुवा दा बिसोरबो मा हिसाबाव बुंदों बेखौथ' जों बुंनो हानाय नंला जिहेतु बे बाराव गुबुन गुबुन जायगाफोराव नोंथांमोना बिसाथि होदों आरो बेसेबां आसाबादि बे समाव NDAजों जुजिनानै नोंथांमोना बेसेबांसो मोनगोन UPPL NDAजों जुजिनानै माने मोनसे समाव जों बयबो मिथिखागौ जे BPF माने दिनैनि दिनाव मुसलमाननि मोनसे पार्टी BMPM दा बेवहाय NDA होननाय लोगो लोगो दा हारसाफोरनि भटखौ आसामिस माने स्पिकिं मानसिफोरनि भट लानानै बिथांमोना बे बारनि इलेक्शनखौ बारहोनो नागिरदों किन्तु खोथाया जाहैबाय आसामिस पिपलफ्राबो रायजोफ्राबो BPF होनबानो बिसोरनि आसिया मालाबाबो नांगोलाव थाङा खारन जेला दिनै बर' सृष्टि जानायनि खारनानो जाहैबाय BPF खारन BPFआ आसामिस पिपलफोरनि जायगायाव खामानि मावा माने हारसाफोर जेराव थायो बेवहाय गोदो खामानि मावामोन आखायनो बर' जन्म जादोंमोन आरो बेनि उनाव बिसोर GSP जाबाय दा GSP जाखांनानै दा BJP जाबाय मानसिया सासेयानो दोलाल'सो बिसोर बास्लाय फैबाय थादों बे बाराव ओंखायनो BJPआ जिहेतु BPFजों लोगो जाबाय ओंखायनो पाब्लिकला रायजो राजाया गासैबो UPPLजों फैजोब्बाय बेनो सैथो आरो बेयाव जेबो माने मेथामेटिक्स गैया प्रमद बर' हाथाव BTC बासाव BJP हाथाव बे समाव BTC बासाव होननानै स्ल'गानजों बिथांमोना सरकाराव फैदोंमोन जोबथायाव बिथांमोनखौ BJP राजखान्थि हान्जाजों थांनायखौ नुनो मोन्दों नोंथांमोनाबो जुदि बे समाव बिसायख'थि फोसावदिंनि उनाव जुदि देरहालाङोब्ला BJPजों ग्रोब हाबहैगोन नामा जोंनो जोंनि BTR हालामाव जों जुदि हारसिङैनो 10टा बा बयनिबो बारा जुदि देरहानो हायोबा आसाम बिधानसभायाव जों जि बुङो बेनो जागोन गतिके बै समखौ जों नायगोन खिन्थु जोङो जोंनि सक्तिखौ आगोलाव बोनग्रोगोन आरो BTCनि लाबालाबनि थाखाय जों जिकुनु समायावनो जिकुनु डिसिसनखौ लायाबाबो रायजो राजा रायलायनानै बै समाव जों रायलायगोन लाइमोन दैदेनगिरि नोंथाङा UPPL लाइमोन गांखौनि आफादगिरि बे समाव लाइमोनफोरनि थाखाय स्पेसियेलि जुदि नैबे समाव नोंथांमोना बुरजा देरहासारनानै जुदि सोरखाराव एबा पावाराव जुदि थाफानानै जुदि नोंथांमोना सोरखार सालायोब्ला लाइमोनफोरनि थाखाय मा सानगोन स्पेसियेलि बे बाराव जिहेतु बे काउन्सिल इलेक्सन नङा आसाम बिधानसभानि इलेक्सन आरो बेखायनो मेजरिटि जुदि रल लानो हाबासो जों आसाम बिधानसभायाव जोंहा केबिनेटआव बहुतखिनि गोदान डिसिसन मेकिं खालामनो हागोन दा बै दिनखौ जों मोनग्रोनांगोन आरो बेनो दा लाइमोनफोरखौ जों नुखादों दे बे बाराव यं जि जेनेरेसन दङ बिसोर बिराद माने UPPLनि फारसे आकर्षण जादों आरो थांनाय बाराव आं बुंखाबाय थादोंमोन जे जों गोदान मोनसे थासारि बानायगोन आरो बेखौनो लाइमोनफ्रा बिसास खालामनानै बे बाराव स्पेसियेलि आङो ओंखारबोनायखौ नुदों गामि गला जेसेबां BPFनि
लिडारफोरनि फिसालाफ्राबो दिनै UPPLआव यं जेनेरेसननि मोनसे माने मोनसे जांख्राय लाबोनायखौ दा नुसारदों। ओंखायनो आं बेजों आसा खालामदों जे थासारिखौ मोजां खालामनाय, जौ जुवा जिहेतु BPFआ बारासिन खालामथारबाय, दा बेफोरखौ नुनानै बिथांमोनाबो बेनिफ्राय साइड जानो नागिरदों। UPPLआ बे बाराव बिधान सभानि उनावनो जोबथा होननानै बुंदों। सासे UPPL थानाय नंला होनना बुंदों। माइक्रस्कपजों नायब्लाबो UPPLखौ नुनाय नंला होननानै बाथ्राखौ बुंदों। बे बाथ्राखौ मा बुंबाय थानांगौ दं? सोर मा बुंदों मा बुङाखै रिजाल्टआ खोन्थागोन। बेफोर खोथानि सायाव बारा जबाब होबाय थानांगौ जेबो बाथ्रा गैया। नंगौ, बिथाङानो जादोंमोन UPPL राजखान्थि हान्जानि बाक्सा बिधान सभानि बिथाङा बिजाथि आरो बिथाङा गोबां बाथ्राखौनो फोरमायबाय। गुबुन गुबुन जायगायाव खना खनला बिथाङा रायजो राजाफोरजों थानानै बे समाव बिसायख'थि फोसावदिं, बे फोसावदिं खालामबाय थानायखौ बे समाव नुनो मोन्दों।